बुखांलांनायफ्रा होनो आरो आयौ फैलालाय मासि साइसथि मोगथाङावलाय होनना बुङो आरो बिराद साइसथार माथो ओरै बिथांमोनासो साइस नुदोंना नुदियाब्रा एसे लोमजादोंबो मानसिया एसे लोमजाबाय दं आरोखि दा ओंखायनो एसे दुरबल जानानै दङ दा जायखिजाया दा ओंखायनो मालाबा मालाबा एसे सन्देह जायो आरो जे नोंथांमोनाबा फैलाखौसो नायनो फैदों ना UPPL हान्जाखौसो मोजां मोननानै फैदों नङा होमबा दा UPPLखौ मोजां मोननानै फैदोंबा खेबसे आखाइ खबनानै होदो गैजा बारा खबाखै माथो नोंथांमोननि बे जायगायावबो मोनसे गोदान सानस्रिजों रायजो राजाफ्रा जे परिबर्तन लाबोनायनि खोथाखौ थारैनो सिन्था खालामदों दा नोंथांमोननि बे समस्थियाव बे कालिंदुवार समस्ति बे भेरगाव समस्तियाव आङो दाखालिबो फैखांबाय नोंथांमोन बायदि रायजो राजाफोरजोंनो जोङो रायलायलांदों लोगो हमलांदों मिटिं जादों दा दिनै नोंथांमोननि नैबे समस्तियावबो गुबुन गुबुन समस्तिफ्राव गुबुन गुबुन जिल्लाफ्राव जेरै जाय रायजो राजाया मोनसे परिबर्तन खालामनांगौनि सोलायहोनांगौनि मोनसे थौ फैदों मोनसे थौ लानानै फैदों दा नोंथांमोननि समस्तियावबो थारैनो बेबायदिखौ जोङो नुनो मोनदों आरोखि दा निश्चय बे परिबर्तननि थौनि गेजेरजों जोंनि गेजेरावहाय मोनसे परिबर्तना फैगोन जोंहा बेखौ फोथायनाय दङ खारन दिनै आं नोंथांमोननि बे समस्तियावल' नङा गुबुन गुबुन समस्ति गुबुन गुबुन जिल्लाफ्रावबो दा गिदिंबाय दङ दा गिदिंनानै नुदों जे दिनैनि दिनाव UPPL दोलोआ 27थानिफ्राय 30ता समस्तियाव देरहानानै सरकार दानो थांबाय दं आरोखि दा निश्चय UPPL दोलोआ सरकार दानायनि उनावहाय जों दे बयबो सिन्था खालामदों जोंनो सोलायनाय नांगौ जोंनो मोनसे गोग्गो सरकार नांगौ बे गोग्गो सरकारनि गेजेरजों निश्चय सोलायनाया फैगोन जों गोरिब गुन्द्रा गासैबो समानै दावगालांनो हागोन जों बेखौनो मिजिंथिदों आसा खालामदों आरोखि खिन्थु दिनै जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै बे BPF दोलोआ जोंनि गेजेराव माखासे नंखाय बाथ्राफोरखौ फोसावबाय दं आरोखि दा जोङो खोनाबाय थानो मोनदों मिडियानि गेजेरजों निउसनि गेजेरजों जे BPFआ दिनैनि दिनावहाय मा बुंदों जोंनि BTR एकर्डआव जेबो गैया आरो प्रमद बर'आ बर' जातिखौ थगायबाय होननानै दा गुबै खोथाया जाहैबाय नै ओरैजायसो दिनै BPFआ रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै इलेक्सन फोसावदिंनायनि बिथांमोननियाव टपिक्स गैलिया एजेन्डा गैलिया जे रायजो राजाफोरनो मा खोथा होनानै भट बिहैगोन दिनै बिथांमोना बेबायदि जादों दा जोंनि कक्लाबारि समस्तियावबो बिदिनो जादों दिनै कक्लाबारि समस्तियाव BPFआ जोंनि मोनसेबो गामियाव हाबनानै लामा बानायनायनि खोथा दालां बानायनायनि खोथा बिथांमोना बुंहैनो हायाखै मानोना बेफोरबायदि खोथाखौ बिथांमोना दिनैनिफ्राय 17 बोसोरा बुंबोबाय दङ मोनफ्रोमबो इलेक्सनावनो बुंबोबाय दङ जे देग्लाय नोंथांमोननि नैबे लामाखौ खालामगोन नोंथांमोननि दालांखौ खालामगोन बेबायदिनो बे 15 बोसोराव बिथांमोना 9 बार रादाय होबोबाय नाथाय खेबसेबो मावनो हायाखिसै दा ओंखायनो बे BPF दोलोआ दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै डेभेलपमेन्टनि खोथा बुंनो हायाखै ओंखायनो मा खालामबाय बिसोरो दिनै मोनसे एजेन्डा दिहुनबाय बे BTR एकर्डआव जेबो गैया दा बेबायदिनो नोंथांमोननि नैबे जायगानिनो धीरेन बर' नोंथांमोना बयबो मिथिगौ बे बिथाङा जाहैबाय जोंनि समस्तियाव सासे केन्डिडेट कक्लाबारियाव BPFनि सासे केन्डिडेट बिथाङाबो मा खालामदों जोंनियाव गामि गामि हाबनानै गाव मा मावगोन मा खालामगोन देरहानायनि उनाव बेफोर फंसेबो खोथाखौ बुङा आरोखि जोबथारनायाव मा जायो प्रमद बर'खौ रायै रायै बिथाङा मा गाव जे भट बिनो फैदों भटबो जे बिनांगौ बेखौबो बावगारलायलाङो आरोखि दा थांनानै मा बुङो बिथांमोना गिबियावनो जोंहा धीरेन बर' सारा रायजो राजा नोंथांमोन जे प्रमद बर'आ बर' जातिखौ फोथाय खेबस' खालामबाय दिनै BTR एकर्डआव जेबो गैया बेबायदि खोथाखौ बुंहैयो ओंखायनो जोंनि समस्तिनि रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ कुइसन खालामदों जे BTR एकर्डआव जेबो गैयाब्ला नोंथांमोनालाय मानोथो सिगनेचार होनाय नोंथाङालाय मानो सागानगिरि जाखो होननानै जोंनि रायजो राजाफ्रा कुइसन खालामदों
BTR एकर्डआव जेबो गैयाब्ला BTRआव सिगनेचार होखांनायनि उनावहाय रोजा रोजा मानसिफोरजों नोंथांमोना मानो बराय जाखो मानो जै होजाखो बे खोथाखौ बुंदों अब्ला बिथांमोना बुंदों जे जोंनो बेयाव मा दं मा गैया खोन्थायाखैनो बेबायदि बुंदों ओंखायनो जोङो बुंदों जे मा दं मा गैया बेवहाय नायाबासिनो सिगनेचार होनो नोंथाङा सासे जाम्बा नामा ब्लेंक पेपाराव सिगनेचार होयो नामा ब्लेंक चेकआव सिगनेचार होयो नामा 34 years आन्दोलन खालामनानै दिनै गोबां माने जोंनि हारिया दुखु खस्थ सहायनांबाय गोबां जिउ बावनांबाय बे गोलाव 34 yearsआव गोबां जोहोलावफ्रा मुंख्लं जानांबाय गोबां बिमाफ्रा अबथिरा गावनि गथ'खौ फिसाखौ खोमानानै लानांबाय दा बिनि उनावहाय दिनै मोनसे एग्रिमेन्ट खालामनो थांदों बे एग्रिमेन्टआव मा दं मा गैया बेखौ नायाबालासिनो मानोथो सिगनेचार होखो दिनै बिथांमोना बिनि फिननायखौ होनो हायाखै कारन जाहोना नैबेसो दिनैनि दिनाव BTR एकर्डखौ मोजां होननानै बुङोब्ला BPFआ पलिटिकेल माइनास दङ कारन BPFआ बे BTR एकर्डखौ खालामाखै BTR एकर्डखौ खालामदों प्रमद बर'नि दैदेननायाव बै NDBफोरखौ लाफानानै दा ओंखायनो बिथांमोना बुंदों जे BTR एकर्डआव जेबो गैया किन्तु मा जों खोनादोंमोन जेला 27 जानुवारियावहाय बे BTR एकर्डखौ खालामदोंमोन ओइदिनखालि हाग्रामा महिलारिया मा होनदोंमोन जे BTR एकर्डर जिखिनि दफा আছে সেইবিলাক যদি কার্যকরী হয় হেতুয়ে বডলেণ্ড হ'ব होनना बुंदोंमोन हेतुये अट'मेटिक बडलेण्ड হ'ব होनना बुंदोंमोन दा बुंगोना बुङाखै रायजोखौ BTR চুক্তি जिखिनि लिखा আছে जिखिनि दफा আছে এইবিলাক যদি কার্যকরী হয় हेतु अट'मेटिक बडलेण्ड হ'ব होननानै बुंदोंमोन साननैसो उनाव मा ओंखारलायखो फाग्ला फाग्ला BTRआव देखयनाय ओरै जागारलायबाय दा मानो होनखो नङा होमबा दा हाग्रामा महिलारा बेबायदिनो थब्लं थब्लं बुंफ्लाङो आरोखि दा बुंखांनायनि उनाव बिनिया एडभाइजारा बेखौ फन हरबाय नोङो BTR एकर्डखौनो मानो बडलेण्ड जागोन होननानै बुंदों BTR एकर्डखौ नों बडलेण्ड जागोन होनना बुङोब्ला BTR एकर्डखौनो नों थोजासे होननानै बुङोब्ला नोंनो सोर भट होनो BTRखौथ' नों लाबोआखै BTRखौथ' प्रमद बर'आसो लाबोदों अब्ला नोंनोलाय सोर भट होनो दा गतिके नोङो नोंनि भाइज'खौ सोलायफिननांगौ होनबाय बिनि उनावहाय मा जागारलायबाय फाग्ला फाग्ला BTRआव देखयनाय ओरै जागारलायबाय दिनै बेफोर खोथाखौनो लानानै बुंथिंबाय दङ किन्तु दिनै रायजो राजाफ्रा बयबो बुजिनो हादों बुजिनानै मोनदों जे बर'फ्रा गोलाव आन्दोलन खालामबाय गोलाव आन्दोलन खालामबोदों बर'फ्रा मा होननानै जों आन्दोलन खालामदों जे जोंहा दाबो रावनि रैखाथि गैया जोंनि धोरोमनि रैखाथि गैया जोंहा जातिनि निरापत्ता गैया जोंनि हारिमुनि निरापत्ता गैया जोंनि सोलोंथाइ बेबस्थाया मोजां नङा समाज बेबस्थाया मोजां नङा लामा सामाया दाबो मोजां नङा होननानै जों बर'फ्रा आन्दोलन खालामदोंमोन ओंखायनो जोङो जोंनि जायगाखौ जोंनि न'खरखौ जोंनो सामलायगोन जों थानाय न'खौ जोंनो दैदेनगोन होननानै जोङो आन्दोलन खालामनानै बडलेण्ड दाबिदोंमोन बेबायदिनो गोलाव आन्दोलन खालामनायनि उनाव जों BSc मोनदों बिनि उनाव BTC मोनदों दिनै BTCखौ 17 बोसोर सालायबोबाय BPF सरकारा दाना बे गोलाव 17 बोसोर सरकार सालायनायनि उनावहाय दिनै रायजो राजाफ्रा दाजाब दानख' खालामदों बे 17 बोसोरनि गेजेराव जोङो मा लाब जानो हाखो मा मोननो हाखो मा लकसान जाखो दिनै बेखौ जोंनि बै गामि सिंनि रायजो राजाफ्रा सिन्था खालामदों मानोना जोङो आन्दोलनखौ खालामदोंमोन जोंनि गामि सिंखौ लानानै बे गुवार जायगाखौ लानानै जि जायगायाव लामा गैया जि जायगायाव दालां गैया जि जायगायाव रांखान्थि हालोदा मोजां नङा आबाद मावनायनि सुबिदाया मोजां नङा सोलोंथाइ बेबस्थाया मोजां नङा बैफोर ओनसोलखौ लानानैसो जों आन्दोलन खालामदोंमोन आरो ओंखायनो बै आन्दोलन समाव बैफोरबायदि ओनसोलासो हाग्रा सिङाव थानाय बैफोर ओनसोलासो बांसिन भुगिनो गोनां जादोंमोन दुखु खस्थ सहायनो गोनां जादोंमोन जोंबो हाग्रा जिंनि मानसि जोङो हाग्रा बारियाव मोनानाय लोगो लोगो सान हाबनायनि सिगां ओंखाम ओंख्रि जानानै हाग्रा सिङावसो जोंबो उन्दुहैदोंमोन जोंनि ओनसोला बै समावहाय सावजादोंमोन फुरा गामि मोनसे एरियाखौनो सावनाय जादोंमोन जों फरायनाय स्कुलखौबो सावदोंमोन किन्तु दिनै बे 17 बोसोरनि उनाव जों नुबाय दिनै बेफोर ओनसोलाव दासिमबो मोनसेबो लामा मोजां जायाखै दलं मोनसेबो मोजां गैया दिनै स्कुलनि न'फ्रा बिल्डिंफ्रा मोजां नङा सोलोंथाइ बेबस्थाया मोजां नङा बेखायनो जों बुंदों दिनै आरोबाव जों दिनै मोनसे एग्रिमेन्ट खालामबावबाय जायखौ जों दिनै बड' पिस एकर्ड होननानै बुंदों बै BTR एकर्डखौ दा जों सिन्था खालामदों बे BTR एकर्डखौ दानिया जोङो मोजाङै इमप्लिमेन्टेसन खालामनानै सासे मोजां दैदेनगिरिनो गथायनानै होनांगौनि दायित्वआ दिनै जोंनाव बयनावबो सौफैदों
दिनै हाग्रामा महिलारिया मा बुंदोङो दा बिटिआर एकर्डआव जेबो गैया बिटिआरजों जेबो जानाय नङा बेखायनो जोंहा बिनि सायाव फोथायनाय गैया रायजो राजाफ्रा बिनि सायाव फोथायनाय गैया जे बिथाङा देरहानायनि उनावहाय बे बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसननि खोथाखौ बेसेबां सिन्था खालामगोन दा ओंखायनो गोरों गोरा साननो हनो रोंनाय मानसिफ्रा सिन्था खालामदोङो जे बिटिआर एकर्डआव थानाय बै दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि थाखाय जोंनो सासे क्वालिटि लिडार नांगोन एडुकेटेड लिडार नांगोन लेखा गोरों सासे लिडार नांगोन जाय लिडारा बे बिटिआर इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय इन्टारेस्ट दङ बेबायदि लिडारखौसो जोङो दिनैनि दिनाव सायख'नांगोन होननानै दिनै रायजो राजाफ्रा बिटिसिआव मोनसे सोलायनाय लाबोनानै बै बिटिसि गोदान सरकारनि गेजेरजों बिटिआर एकर्डखौ मावफुंनांगौनि खोथाखौ सिन्था खालामदोङो जों नुनो मोन्दों दिनै हाग्रामा महिलारिया बे बिटिसिनि गासै दफाफोरखौनो दासिमबो मावफुंजोबनो हायाखै दिनै बिथाङा गावनि केडारफोरखौनो संस्थापन होजोबनो हायाखै जायनि थाखाय दाखालि नोंथांमोननि बे उदालगुरि जिल्लायावनो माखासे एक्स बिएलटिफ्रा इउपिपिएल जयेन जादों हाग्रामा महिलारिखौ गारनानै मानो खारन बिथाङा दासिमबो गावनि केडारफोरखौ संस्थापन होजोबनो हायाखै दिनै नैबे बिटिआर एकर्डआव माखासे दफा दङ जायफोर एनडिबिफोर बै एनडिबिफोरनि रिहेबिलाइटेसननि खोथा बिसोरखौ गायसनफिननांगौनि खोथा दा बिथांमोना गायसनफिननांगौब्ला बै एकर्डआव थानाय जि दफा बे दफा इमप्लिमेन्टेसन जानांगोन दा बिथांमोननो एककालीन हायज होनो नागिरदों आरो जायफ्रा हायो जायफ्रा फिटेड दा बिथांमोनखौ पारा मिलिटारियाव साख्रि होनायनि बेबस्था दङ दा बेफोरो जाफुंनांगोन इमप्लिमेन्टेसन जानो नांगोन अब्लासो बैसोरनि रिहेबिलिटेसननि खोथाखौ जोङो सिन्था खालामनो हागोन नाथाय दिनै जों नुनो मोन्दोङो साफा सानै खायसे जोंनि एनडिबिनि दैदेनगिरिफ्राबो मिसलिड जादों मिसलिड माने मा होनना बुङो बर'आव बाहायजादों आरोखि नंखाय खोथा होननानै दिनै बाहायजादों नङा होमबा दिनै जोङो एनडिबिफोरखौ बुंदोङो नोंथांमोना साफा साफा दावहारु नोंथांमोना साफा साफा चेम्पियन नट अनलि एन वारियर अल अफ इउ आर चेम्पियन बिथांमोनखौ जों रिकगनाइज होदोङो नोंथांमोना दिनै मोनसे एकर्ड लानानै फैबाय बे एकर्डआ नोंसिनि बे एकर्डखौ मावफुंनांगौनि दायथ'आ नोंसोरनि होननानै जों रायजो राजाफ्रा बुंदों नाथाय बिथांमोना मा बुंदों साफा सानै हाग्रामा महिलारि थानानै हाग्रामा महिलारिया जाखौ बुंदों बेखौसो बुंफाबाय थादों आरो मा बुंनाय खोनाबावदों बिपिएफआलायनो 17 बोसोर जायफोर समस्थियाव कारापसन खालामबाय जायफोर पिसिडिसिआव जाख्ल'बोबाय बेफोरनि समस्त दायित्वखौ जोङो खर'आव रुजुनानै लाबाय बिनिफ्राय बिपिएफखौ जों एबार फोसाबगोन होननायबो खोनादों खोनायाखै होनबा नोंथांमोना दा मा होननाय जाखो बियो दिनै 17 बोसोर बिपिएफआ जिखिनि कारापसन खालामबाय बे कारापसननि बजाखौसो बिथांमोना रुजुनो नागिरदोंनो एबार बिपिएफखौ फोसाबगोन जाहैबाय मा जानानै फोसाबगोन बिटिसिनि चिफ जानानै ना इएम जानानै ना बिपिएफनि प्रेसिडेन्ट जानानै दा बेफोरो जोंनि थाखाय बिराद गिदिर कुइसन दा ओंखायनो जों सिन्था खालामदोङो आरो जायफोर साननो हनो रोंगौ दा बिथांमोना नैबे खोथाखौनो सिन्था खालामदों बे सिगनेटरिफोरनि गेजेरनिफ्रायनो सोरबा सासेया चिफ जानानै बे एकर्डखौ मावफुंनांगोन इमप्लिमेन्टेसन खालामनो नांगोन दिनै बिपिएफनिफ्राय देरहालांबाय बिटिसिनि चिफआ सोर जागोन सोरबा धीरेन बर'आथ' जाया सोरबा सावरायग्रायाथ' जाया सोर जागोन हाग्रामा महिलारिया जागोन इउपिपिएलनिफ्राय देरहालाङोब्ला इउपिपिएलआ सरकार सालायोब्ला बिटिसिनि चिफआ सोर जागोन प्रमद बर' जागोन प्रमद बर'आ सोर प्रमद बर'आ जाहैबाय सासे बिटिआरनि सिगनेटरि नङा होमबा बेखायनो जों बुंदों बै सिगनेटरिफोरनि गेजेरनिफ्रायनो चिफ जानानै बे बिटिसि एकर्डखौ मावफुंहोनांगौनि दायित्वआ जों बयनावबो दङ दा बेखायनो सोलायनांगौनि खोथाया जों बेखौबो बुंबाय थादों जे 17 बोसोर सरकार सालायनायनि उनावहाय जे बिपिएफआ जेबो मावाखिसै दिनै आरो मोनसे गोदान एकर्ड फैबाय बे एकर्डआ जाहाथे बिटिसि बायदि जाहैया बिनि थाखाय जोंनो मोनसे गोग्गो सरकार नांगौ आरो जाय सरकारनि गेजेरजों जोङो गोरिब गुन्द्राफ्राबो डेभेलप जानो हागोन जौगानो हागोन नङा होमबा जों दिनै बेखौ बयबो सिन्था खालामनांगोन आरोखि दा ओंखायनो दिनै धीरेन बर'आ जोंनि समस्थियाव कख्लाबारि समस्थियाव जेसेनो बिटिआर एकर्डखौ जेबो गैया होनबाय दं जेसेनो प्रमद बर'खौ रायबाय दं एसेनो बिनि भटआ माइनास जाबाय दं दिनैनि दिनाव बियो 5-6 हाजारनि बारा भट मोना धीरेन बर'आ जोंनि कख्लाबारि समस्थियाव खारन बेखौ हाग्रामा महिलारिया फेजेननो थाखायसो हरखादों बे नोंथांमोननि जिल्लानि नागिरबाय बबेयाव जेनगोन बियो बबे समस्थियाव जेनगोन बेखौ फेजेनथारनांगोन
खारन देरहायोब्ला बे हाग्रामाखौ डिस्टार्ब होगोन बबेबा डिपुटिसिप बिबायबायनो हागौना ओंखायनो बबे जायगायाव जेनगोन बियो नागिर नागिर मोनहैबाय खख्लाबारियाव बोरै देरहानांगौ जाखो बे जों थानायाव देनाय आरो खख्लाबारियाव थांनाय 2015 सनाव बे इउपिपिएलआसो देरहाखानाय एमसिएलए दंखायो दा गतिके बेयाव हरनाय माने मा बेखौ फेजेननोसो हरखादों जेनहैथां होननानै नङा होमबा खिन्थु दिनै जोंनि साफा सानै खायसे एनडिपि बिथांमोना माखौ बुजिदों बेखौ मिथिरोंला दिनै गावसिनि लिडारखौ फेजेननो थाखाय जुदि इलेक्सन गेलेहोदोंबा गावसिनि लिडारानो जुदि जेनगोनब्ला आं दहाय बुंनाया नोंसोरनि खोथाखौ सोर सिन्था खालामगोन हाग्रामा महिलारिया नोङो गावनि केडारफोरखौनो बे संस्थापन होजोबनो हायाखै एनडिपिनि संस्थाफोरनि खोथाखौ बहा सिन्था खालामनो दा बेबायदि आरोखि दा ओंखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ जोङो बुंगोन दिनै बिपिएफआ जेसेबांखिनि बुंफैयाथों मानो आं दहाय बुंनाया दिनै रायजो राजाफोरनियाव हाबनानै बिथांमोना इलेक्सन फोसावदिंनो जेबो टपिक्स गैला जौगानायनि डेभेलपमेन्टनि बिथांमोना जेबो खोथा बुंनो हालिया रायजो राजा बिथांमोना दिनै बिथांमोनखौ रावबो फोथायला जोंनो परिबर्तन नांगौ जोंनो सोलायनाय नांगौ बे खुन्दुं मुस्रिनि राजनितिखौ जों खालामबाय थानो लुबैयाखै खुन्दुं मुस्रिखौ नांगौ जोंनो खिन्थु खुन्दुंखौ माबायदि होदों बिसोरो मुस्रिखौ माबायदि होदों मुस्रिया माबायदि खुन्दुङा माबायदिखौ होदों कम्बला माबायदि कम्बला माथो फाथो बेजेंनि ओरै सेबबा दै ओंखारलायो आरो मुस्रियाथ' माथो माने ओरै बोफ्लोमबा ओरैजे फारसेखै ओरै जायो ओरै बोफ्लोमबा फारसेखै ओरै जालायबाय ओरै बोफ्लोमबा फारसेखै ओरै जालायबाय बे मोना बेदिनो अखा थफ्ल' आयो फाफि मुस्रिया होनबासो सोरांसो थफ्ल' गुसुबाय मुस्रि दिरुंखौ नंगौना नङा दिनै बे मुस्रिनि दामा मा दामनो बिसोरसो बुंदों 700 थाखानो बे मुस्रिनि दामा लागोन ना बे 700 बे मुस्रिनि दामा 135 थाखा बिसोर सरकारनो खिन्थु हिसाब होयो 700 थाखा दा बेखायनो जों बुंनाया बे गोरिब गुन्द्राफोरनो होनो थाखाय साप्लाइखौ होदों ना गावसोर लाब जानो थाखाय साप्लाइखौ होदों दा बिथांमोना गावसोर जानो थाखायसो होदों जों बुंदों मुस्रिखौ होना होननानै बुङाखै मुस्रिखौ होनाङा होननानै बुङाखै हो नाथाय क्वालिटिनि हो जाय मुस्रिया बाहायजागोन नङा होमबा जाय कम्बला जोमजागोन बेफोरबायदिखौ हो दा ओंखायनो दा बेफोर आसनिखौबो मानो लादों मिथिगौ ना मोजाङै साननानै नायब्लाथाय बे हिनजावफोरनाव गोलैयो दाया ने बे खुन्दुं कम्बल बेनि दाया हिनजावफोरनाव बिराद लब हिनजावफ्रा खुन्दुङाव बिराद लब ने बै माबा आबैमोना जाय खुन्दुं जुदि बान्डोलसे मोनबो बारे लाखोमालायना फैगोन मनायाव सोरबा नुबाय नामासै लामायाव सोरबासो ओइ आबै मा लाबोदोंलै मनायाव आइ आंहा जावैसोनिफ्राय खुमब्रा लाबोनायानोलाय नङाबा जों खुन्दुं बान्डोलसो दा जिबोथ' दालिया गोदोथ' दायोमोन जिबो दालिया दा खुन्दुङाव माने एसे लब जायो नङा होमबा आरो गोदोथ' मामोन बे जोंनिया गोदो माथो हिनजावफ्रा हाथाय बाजाराव बारा थांनो मोनामोन नंगौना हाथाय बाजाराव जाय हिनजावफ्रा थांबाय थायो बेखौ आखल गैयि हिनजाव होनना बुंमोनलै ओंखायनो फिसायफ्रासो खुन्दुंखौ लाबोना होफैयोमोन जाहैबाय दा ओंखायनो मालाबा बाजाराव थांथारनो लुगैबा मा खालामोननो जोंनिया बे मादैमोना आयंमोना जुदि फिसायफ्रा जुदि खुन्दुंखौ लाबोयोब्ला आयो बिफा माबायदि खुन्दुं लाबोखोसै बेबायदि नङामोन ओरै जाहैबाय आरो आंनो लाना फैनोसै खोमा लायथोलाय रोंलायलांला आं नोंसिनिखौ ओरै जाबाय बाजाराव थांनो लुगैदों दा थांबाय खुन्दुं दखानाव बे खुन्दुं दखानियाबो मिथिखागौ बे एखे खुन्दुंखौनो हरफिनबाय आरोखि खुन्दुं दखानियाबो मिथिखागौ बे एखे खुन्दुंखौनो हरफिनबाय दा गाव लाबोनायाबा जागारलायबाय आरोखि दा बेबायदि नङा होमबा दा ओंखायनो गाज्रि मोनना दे गाज्रि मोनहां ओरैनोसो होनदों दा जोङो दिनैनि दिनावहाय ओंखायनो जोंनि भबिष्यतनि थाखाय जोंनि इयुननि थाखायसो जोङो दिनै भट होनांगोन दिनै दुलाराय बिटिसियावनो मोनसे दोहौ फैदों बे जाहैबाय परिबर्तननि थौ आरो बे थौखौ नुनानैनो आंबो दिनै परिबर्तननि जानानै खामानि मावनो ओंखारबोनांदों आंबोथ' केन्डिडेटमोन नोंथांमोना नुगोना नुवाखैथाय बाथ'रियाव नुदोंमोन ना खैलायाबो सासे केन्डिडेटमोन आरोखि दा बेबायदिनो जोंनि जायगानिफ्रा रायलायबाय आंजों भाई माबा मोनसे सिन्था खालामनांसिगोनलै नोङो दोनथ'दो ओरै जाबाय आरोखि दा बिदिनो दोनथ'बाय आंबो
दा दोनथ'नानै मा जानो कालाराथ' नांखाबाय राजखान्थिनि कालारा नांखाथारबाय नङा होमबा बे आंनि थाखाय बिराद क्रिटिकेल मुभमेन्टमोन नङा होमबा क्रिटिकेल मुभमेन्ट बे समाव आंनि थाखाय आं माबा मोनसे डिसिसन लाथारनांगोन आरो बे डिसिसना एखेबारे कारेक्ट 100% जाथारनो नांगोन आं बे डिसिसन लानो गोनां जादों बिराद मोनसे गुलुं गुजुंनि टाइमाव ने बेबायदि गुलुं गुजुं टाइमाव बे क्रिटिकेल समाव जाय कारेक्ट डिसिसन लानो हायो बेनो साक्सेस जायोनो मिथिबाय आंबो दिनै बहुत सिन्था खालामदों दा आं मा डिसिसन लानांगोन आंथ' राजखान्थियाव ओंखारबायानो केन्डिडेट जाफ्रामबायानो गतिके राजखान्थिनि मानसि होननानै आंखौ बयबो बुंखासिगोन दा खिन्थु आं मोनसे डिसिसन लाथारनांसिगोन सोरबा सोरजोंबा थाथारनांसिगोन आं बबेबा मोनसे पार्टिजों बे खोथाखौ सिन्था खालामबाय दा सोरजों थानांगोन रायजो राजाफ्रा मा सिन्था खालामदों जोंनि ओनसोलनिया समष्टि बाखिया मा सिन्था खालामदों बेखौबो नायबाय जों दिनै नुनो मोनदों दिनै जोंनि समष्टियाव जेसेबांखिनि एडुकेटेड मानसिफोर दङ लेखा गोरों मानसि दा ओंखायनो बे बोरथौखौ नुनानै आङो डिसिसन लाबाय होमब्लालाय माथो रायजो राजाफ्रानो बेखौ सिन्था खालामलायोब्लालाय नङा होमबा ओंखायनो आं इउ पि पि एल जों थाबाय